खुलुमबाय खाजतनानो आं डॉक्टर स्नेहा देबबर्मा नायर हॉस्पिटल मुंबई नि रेसिडेंट डॉक्टर आं बिसा ददियोरनि कोविड वाजो सामु खलाय दंगो थिनि हावबो ताबो कोरोना नि बागै टीका फ्रीओ मान थगै दंगो उमर बेसि चिचार ते बिनिस्लाय चाक्रा रोगनि बागै आरोग्य सेतु ते कोविन वेबसाइट याखेबा मोबाइल एप्स नरो बुकिंग खालायमानो टीकानि सूची वानि नाहारना नांगो पुइलानि सूचीनो सिमिना हारका हंके इंग्या कोरोना मानजागै हामजाक रगबो हाम्मानि तालथाम उलो टीका नायमानो बसा चरायनो दूध चारिनाय बुमा रगबो टीका नायमानो सूची कायनि नो नाहारका हंके बाक्साखे कोरोना मानजागलाक ते बाक्साखे कोरोना मानजागैबो वानामा सिंसा खाय हामिया गलाय गलाक टीका नावै देहर देरा जागना ता किरिजाक बायदि बाक्सा बरक रग टीका ना जागै तेनि दिनो लुमै मानो हायफाना वानाना कक्करै कोरोना मानजागै बेलाय हामिया गलायमा आमस तेबो वानाना नांगौ आबोनि बागैनो टीका ना जाग बायदि हनै न जतननो गयजाव बेलायखे सामुं नांगासा फातरता अंखरदि फातरा अंखरनानि नांखे मास थुबनानि ता पकदि खासिवै गाहाम गोरोंखे दं बायदि हामबाय